अमा डिसखौ मोनबाय थागोन नामा? मोनबाय थागोन औ। कन्टिनिउ ने? दा नैबाव नायदो नै आइटेम्सफोरा सिङाव हायखोमानाय गैया। हायखोमानाय गैया अपेन। बेयावनो अपेन हायनानै लांगोन आरो। बर'फोर गोजाखा दा संग्राफ्रा नोंसोर बर'फोर गोजाखा आरो नेक्स्ट टाइम आहिबि ना नाय नेक्स्ट टाइम माने कन्टिनिउ आहिब লাগিব नेक्स्ट टाइम धनश्री हटेल काजलगावनि नै बिराद सार्भिसाव मुखुब बिथांमोना गासैबो फुल इउनिफर्म दंजोबखायो दे विथ इउनिफर्म नैबे जाहैबाय नैबे आदाया जाहैबाय मालिक बेबो मालिक माने सानैजों बिसोरनि न'खरनि फेमिलिनि आरो बियो खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो दंफैयो काजलगावनि मोनसे गोदान हटेल ओंखाम जाग्रा हटेल बे जाहैबाय काजलगाव मेन टाउनावनो होनजाबाय ओरैहाय खोलाहा थाबाय बे ओमफ्राय अभारब्रिजनि ओरै साहा बेवहाय जेनाखि कानारा बेंकनि लाइन बे अट' स्टेन्डनि सानजाजों अट' फिरफिलि स्टेन्ड बेनि सानजाजोंहाय नैबे गोदान हटेल जायनि मुङानो जादों धनश्री हटेल काजलगाव टाउन चिरां नै कन्टेक्ट नाम्बाराबो बेयाव दंखायो बेनिफ्राय बे जाहैबाय गोदान बिसिनि न' गोदानै लुखांखादों न'खौबो हटेलनि थाखायनो डिजाइन खालामनानै लुखानाय न' बे हटेलखौहाय 30 तारिख जुलाइआव अपेनिं खालामनाय जादों बेखेवनाय जादों दा बे प्रग्रामाव आं सफैनो हायाखै दा नोंथांमोना नायनानै लानो हागोन बेखौहाय बिथांमोना फुजा होनायनि गेजेरजों फिथा हास'नायनि गेजेरजोंहाय बिथांमोना बे हटेलखौहाय बेखेवनानै लादोंमोन अब्ला दिनै आं बे हटेलखौनो एक्सप्लर खालामगोन लोगोफोर खुलुमबाय बाजै दा बाजैयानो काउन्टाराव थागोन जाहैबाय बाजैयानो मा होनो मेनेजमेन्ट बायदि बेबायदि आरो संनाय खावनाय गासैबो हाबाय बेनिफ्राय जिरायथ'नो थाखाय ओरैबायदि स्टान्डार्ड सफा सेटजोंहाय सेटआप खालामनानै दोनखादों नैबे मोजां स्पेस दङ नै जानायनि सिगां एबा जाखांनानै जिरायथ'नो हागोन जेराव फांखा दं बहुद स्टान्डार्ड ओमफ्राय नैबे मबाइल चार्ज होनो थाखाय कास्टमारफोरनि थाखाय नैबे सुबिदाखौ बानायना होदों नै चार्जिं पइन्ट गोदान माने न'आबो गोदान नालाय गासैबो सिलिंनिफ्राय लानानै फांखा थांखा जेसेबांबो जिरायग्रा टेबोल डाइनिं सेट जेसेबां दं गासैबो गोदान सेराबो बहुत स्टान्डार्ड नै गुसेबसेबखा जानायाव जाहाथे माने खिबु साया बेबायदि आरो ओमफ्राय बेबो पुरा माने डाइनिं हटेलनि थाखाय डिजाइन खालामखानाय आरो फार्निचार सेटआबो नै गासैबो खालामनाय बेनिफ्राय नाम्बार होखादों टेबोल 1 टेबोल 2 टेबोल 3 टेबोल 4 बेबायदि जालांजोब्बाय आरो दा गोदान सोदानावनो दा इन्जय खालामगासिनो दं कास्टमारफोराबो जानायखौहाय नै बेलायनाय दा बेयाव दुलाराय दङ टेबोल गासै 15था टेबोल दं गासै बेवहाय माने बिराद स्पेसियास दा बेयावबो फाक आराम जायगा दंखायो नै माने थोनो नङा थोनोब्ला माने एसे उसुबिदा जायोना मोजां मोना दा फ्रिलि मयबा नैबे गेजेरनि लाइनावथ' माने 6 जन जाजाग्रा नैबे लाइनाव नै 6 जना खेबसेनो जिरायनानै जानो हाबाय थान्दानैहाय मेनटेन खालामनाय हटेल बिराद मोजाङै बिसोर जाहैबाय गासिबो खुरनानै होग्राफोर बिथांमोना नै गोरा सेंग्राफोर जोबखा स्पिड सार्भिसावहाय होगोन बिसोरो बेलाय बिथांमोना गासैबो फुल इउनिफर्म दंजोबखायो दे विथ इउनिफर्म फुल इउनिफर्म धनश्री हटेल काजलगावनि नै बिराद सार्भिसाव मुखुब बिथांमोना गासैबो सेंग्रा जोबखा नै ओमफ्राय बाजै बेखौ बिदि बानायनो दोनखादों माबा मा होनो ओंखाम ओंख्रि दोनग्रा ना मा बेयो ओंखाम ओंख्रि दोनग्राखा आरो माने बेयाव संखांनानै मोनबाथाय माने बाव रेडि दोनफैजोबबाय आरो आच्छा बिनिफ्राय सार्भ खालामबाय माने सिङाव हायखोमानाय गैया अपेन बेयावनो अपेन हायनानै लांगोन आरो गोसोबायदि माबानानै संफैनानै बा नायनोबो हागोन नायग्रोनोबो हागोन ओंख्रिफोरखौ बेबायदि आरो बिराद मोजां बेखौ मोजां मोनदों बिसोरनि सिस्टेमाखौहाय नैबो अपेन हायनाय नैबो दोनफैजोबनायखा अब्ला जोङो नायदिनि बबेयाव मा दं आइटेम्सफोरा जेन'बा बे जाहैबाय ओंखाम मेन बुस्थु ओंखाम ओमफ्राय आलु भाजा आलु फ्राय बेबा नेक्स्ट जाबा मा नैबे लाब्रा खुमब्रा ना लाव खुमब्रा लाव स्क्वाश लागायनाय आरो गासैबो नैबे दाल नैबे दाउ जाहैबाय दाउ लकेल बेलायनाय दाउ ग्रेभि बोरमा जाहैबाय बोरमा मटन ग्रेभि ओमफ्राय नैबे जाहैबाय अमा दिसि गोरान अमा दिसिखौ मोनबाय थागोन नामा मोनबाय थागोन कन्टिनिउ ने अमा दिसिखौ मोनबाय थागोन ओमफ्राय गोरान आरो
Oh, गोथांबो मोनगोन? गोथांबो मोनगोन औ। अमा देसि, अमा देसि नै। केपासिटिखौ बारायलांगोन आरो गोरानबो मोननो हानाय, गोथांबो मोननो हानाय। मोजां जादों। बेखौ आं मोजां मोनबाय। अमा देसियाथ' फ्राय जोंनि ओरैनो हटेलफ्राव जों मोनजायासै। खिन्थु अमा देसि जानो लुबैयोब्ला फैदो नैबे दानस्रि हटेल काजलगावआवहाय नोंथांमोना दे सोरनि फेभरेट फै। माने थाबाय थाखागोन जाहैबाय। मोनबाय थाखागोन ना बाजै? औ मोनबाय। दंबावो बिबा? नैबेहाय माबा अमा खाजि। अ अमा बिबु बिखा। बिबु बिखा लागायनाय आरो। लागायनाय अमा खाजि। बेखौथ' नांखागौ जाहैबाय बर'फोरनिया। बर'फोरनि। औ। नैबे जाहैबाय मैथा अमा। मैथाजों अमाजोंबो दङ नै। बा। नैबेसो बाखि माखा साखनि बानलु बाथोन। हायदेरग्रा बहाय बानलु बाथोन, मैथा बाथोन, बानलु बाथोन, ना बाथोनफोर बेफोर थाबाय। थास' बिबार। थास' बिबार नै। ओमफ्राय ना फिसा लकेल। औ ग्रेभि बेबो। ग्रेभि नै बिदै गोनां ना लकेल। वा। ओमफ्राय हांसोबो दंबावनो हांसो ग्रेभि मेजेम बानखानै। बास। ओमफ्राय नैबे मुला भाजि। गासैबो स्टान्डार्ड आरो साफा क्लिनै मेनटेन खालामनाय बिथांमोननि एरेन्ज खालामना सेटिं खालामनानै दोनजोबनाय नै प्लेट खुरै गिलास गासैखौबो बेलायनाय। बेनिफ्राय ओरैबो नैबेवहाय दालि ओंख्रिफ्रा माने बाव थाजोब्बाय आरो नै माखासे। बेयो मा? नै बेयो अमा ग्रेभि अमा बिदै गोनां। ओमफ्राय बेयो ना गिदिर खाख्ला ना रौ बे बिदै। ओमफ्राय नैबे थास' बिबार वास आंथ' बिराद गोथाव मोनखायो थास' बिबारखौ। ओमफ्राय नैबे अनला नामा? अनला बेखौथ' नांखागौ जोंनि बर'फोरनिहा। नायनि माबायदि जादों। वास अनला आरो दंबावो जाहैबाय नारजि। बर'फोरनिथ' बेखौ नांखागौ जाहैबाय। वाव ट्रेडिसनेल। ओमफ्राय नैबे जाहैबाय नै भिटामिन जाग्रा जाहैबाय बे ना खुसियाखौबो मोनबाय थागोन बाजै। एभेलेबेल जाबाय थागोन। औ आङो हाबफैबाय संग्रा जायगा किटचेन। बेबो बिराद स्पेसियास माने गुवारखा बिथांमोना नै बिराद मोजां गुवार माने बुस्थुआ बिथांमोना सिस्टेमेटिक बानायजोबखादों। ओरैहाय बिराद गुवार जायगा स्पेसियास संग्रा खावग्रा जायगाया संग्राया जेन'बा नै संग्राफ्राबो गासै आब' मादै बाजैमोनांखा माने बर' हिनजावफोर गोजाजोबखा दा बाजै। बर'फोर गोजाखा दा संग्राफ्रा नोंसोर? बर'फोर गोजाखा। ओमफ्राय संग्रा ओरैनो बिसोर गेसजों सङो नै जेन'बा गासैबो क्लिन साफा नै जायगाया। ओमफ्राय नैबेखौबो बाहायगोनदां उनाव। माइरं एबा ओंखामाबो क्वालिटि ओंखाम मोनजागोन नै बेफोरबायदि। नै बाजै जोंनिथ' माबाफ्रा मानसिफ्रा साफा सुफा नङाब्ला मोजां मोनाना? संनाय खावनायाबो बिदिनो साफायैहाय संनाय खावनायाबो दा। साफा नङाबानो आजिखालि हाबाबा मानसिफ्रा। मेंखाया दा नोंसोर? बिदिब्लानो हैखायो लोगो। औ बिराद स्पिड सार्भिस सेंग्राफोर गोजा नालाय। दा नैबे जाहैबाय काउन्टार ओमफ्राय जिरायथ'ग्रा। बेनिफ्राय ओरै खाथियावनो दङ जाहैबाय वाशरुम। हटेलावथ' वाशरुमा बिराद इम्परटेन्ट ओंखाम जाग्रायाव। ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय बिथांमोननि वाशरुम बिराद साफायैहाय। ओरैहाय जाबायनो आखाइ सुग्रा हेन्ड वाश। ओरै जाहैबाय हेन्ड वाश नै बिराद क्लिन साफा दे नै नाय। ओमफ्राय ओरैहायबो नायदो बेबो बिराद दाथ' जेन'बा क्लिनानो थागोन उनावबो क्लिन थाबाय थागोन। जेन्ट्सनि नै इउरिनाल क्लिन बेफोरबायदि जानांगौ हटेला। माने आजिखालि गाज्रि गुदिखौ बासेना बयबो। ओरैहाय जाबाय लेडिस थांथ'लै आं लेडिसावहाय लेडिस टयलेट स्पेसियास नैबावबो ओरै स्पेस दंबावोसो नै। आब' माबायदि मोनदों? दादा খাওয়া হল কেনেকা লাগিছে খাওয়াটো? ভাল না? আচ্ছা কি খাইছে আপনি? মটন ভাল হৈছে বনোৱাটো? আৰু নেক্সট টাইম আহিবি না নাই? নেক্সট টাইম মানে কি কন্টিনিউ আহিব লাগিব। নেক্সট টাইম কি? কন্টিনিউ আহিব। ভাল হৈছে না? सोरबाथ' बुंबाय नेक्स्ट टाइम माने मा कन्टिनिउ जाफैगोन जाहैबाय। दा नोंथांमोनाबो जानाय फैदो हयथ' कन्टिनिउ जाफैनो लुबैनोबो हागौ नोंथांमोनाबो। केरखम लागसे खावाटा हा? बरिया ना? अब्ला जानायनायसै लोगोफोर दे धानस्रि हटेलावहाय दिनै आखाइ सुनानै लादिनि। हेन्ड वाश Yes. आं जानो जिरायबाय दानस्रि हटेलाव। दा नैबाव नायदो नै आइटेम्सफोरा ओंखाम थाबाय, आलु भाजा थाबाय, फान्थाव फ्राय। बेनिफ्राय ओरै नायदो अमा खाजि बिबु बिखा, थास' बिबार, ना लकेल दैमानि, अमा देसि माइ फेभरेट अमा देसि। नैबे जाबाय दाल, लाब्रा,
अनला नैबे जाहैबाय नारजि बाथोन बुथोन जाबाय स्लाद थाबाय लेबु वाव जानायनोसै लोगोफोर दे ओमफ्राय खोन्थानायसै ओंखामनि क्वालिटिया मोजां दे नै माइरङा माने फिसा मा जिरा राइस ना मा होनो बेखौ होयोनो बिथांमोना नै कन्टिनिउस बेखौनो होगोन आरो अमा देख्लि अमा देख्लिलाङोलै अमा जादों मोनखायो मेजेम जाना बाथोनखौ जादो नांगौना दा आं जाखांबाय लोगोफोर नै लाइ साफा जाबाय ओमफ्राय आंनिफ्राय बुंनांगौआ बे अमा दिसियाखौ आं फाग्ला जाबाय ओरैबायदि नेक्स्ट टाइमावबो आं जाफैखागोन अमा दिसिखौहाय अमा दिसिनि थाखायनो हाबफैखागोन आं दा गुबुन संनायफ्राबो गासैबो अके जोब माने मस्ला खम मस्लायाथ' देहानि थाखाय एसे गाज्रि डाइजेसननि थाखाय प्रब्लेम दा बेनिखाय मोजां मोनदों आं माने मस्लिया खम मस्ला होदों पेकेटनि मस्लाफोर होनाय गैया बेनिफ्राय मानसिफ्रा दामफोरखौबो एसे मिथिनो लुबैयो नायग्राफोरा हटेल गोदान हिसाबै जानाय लोंनाय माबायदिहाय दोनदों दामफोरखौ दामा जाहैबाय अमाजों 180 औ ओमफ्राय अमा दिसिया जाहैबाय 200 ओमफ्राय मटन चिकेन 220 ओमफ्राय बिनिफ्राय ना माबाया जाहैबाय गिदिरा जाहैबाय 160 ओमफ्राय लकेल फिसाया जाहैबाय 180 निरामिसाव 80 रुपिस माने दामा बांद्राय हाई नङा नर्माल दाम जिनाखि सोलियो बेनो आरो बेबायदि दा नोंथांमोना निस्सय खेबसेब्लाबो फै नैबे धनश्री हटेलावहाय जानाय फै दिनै आङो जानायबाय बिराद मोजां मोनबाय जानानैहाय मोजां मोनदों दा नोंथांमोनाबो फै जानाय फै खेबसेब्लाबो ओमफ्राय अमा दिसि जाग्राफ्रा दाबावसै नैबे हटेलखौहाय अमा दिसि गोरानसो हटेलनिनो वाव नैबे अभारब्रिज काजलगावनि मेन अभारब्रिजखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ बिनिनो जास्ट साहा सानजा साइडनि हा आरो सानजानि साहा नैबे जाबाय मेन रड ओरै बेंटल थांग्रा साहा ओरै खोलाहा दांथल थांग्रा ओरैहाय थांबाय बङाइगाव ओमफ्राय ओरैहाय नैबेयावनो जाहैबाय हटेल नै फैब्ला नुखागोन मोखाङावनोखा बिराद मोजां साइड लकेसनावखा ओरै अट' स्टेन्ड फिरफिलि टट' स्टेन्ड ओमफ्राय नै पार्किंनि थाखायबो स्पेसियास जायगा दं बिथांमोनहा नै बिराद सिस्टेमेटिक बानायदों नै पार्किंनि थाखायहाय साफिसियेन्ट जायगा दंखायो बेवहाय नै बेलाय So this is Dhanshri Hotel, Kajalgaon.